ओरैबायदि नै जाबाय मिनिदोंसो दे बोबो हेल' लोगोफोर दायो आङो दंफैयो सिसुबारि बेनो जाहैबाय चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बे जायगाया आरो बावैसो सिगां आं नोंथांमोननो देखायबाय थादों जे सिसुबारिया दैबानाजों खुरखाजानाय गामि आरो बिथांमोना दा बर्थमान मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो माने जायगा मोनसे सिसुबारि निउ भिलेज मोनसे मोननानै दङ माने रड कन्डिशना गाज्रिब्लाबो माने कारेन्ट गैयाबा दै गैया अब्लाबो माने आङो बे जायगायाव दंफैयो आरोबाव खेबसेबाव आङो फैदों ओमफ्राय दिनैहाय मोनसे स्पेशल मोनसे प्रग्राम बेनो जाहैबाय दिल्ली आरो गुवाहाटीनिफ्राय बिथांमोना आलासिफ्रा फैगोन जायखौहाय जोङो देहानि माने एवारनेस प्रग्राम हेल्थ एवारनेस प्रग्राम होनना बुङो बेखौ जोङो सिसुबारियाव कन्डाक्ट खालामदों आङो बाय फन बहुद गोबावसो आङो रायज्लायबाय थानाया बे जायगायावहाय माने जोङो माबोरै देहाखौ मोजां लाखिनो एबा माबोरै देहाखौ साफा लाखिनो जों बिनि थाखाय जोङो सोमोन्दै जोङो रायज्लायगोन स' आङो सिसुबारियाव थांगासिनो दङ गामिनि मानसिफोरखौ माने दायो बर्थमान जमा जानो थिनदों आं दा बेनिखायनो नोंथांमोननो देखायलांगोन जोङो रैखाथि मोनो बे गोदान गामियाव माने गासिबो बेमार आजारफोरनिफ्राय जों रैखाथि मोनोब्ला जों मा खालामनांगौ बिनि थाखाय नोंथांमोननो देखायगोन स' बिदिब्ला आङो भिडिअखौ आं स्टार्ट खालामनोसै स' बेनो जाहैबाय भेक्सिनेटेड लानो थांगोन माने प्रग्राम खालामनो नागिरदों आरोखि ना जों दंफैयो गुवाहाटीनि राजुदा बायद'मोन बा दिल्लीनिफ्राय दंफैयो অসমীয়া বুজি পায়নে বাইদেউগৰাকীও আহিছে আৰু দুজন ছাৰ আহিছে এওঁলোকে আপোনালোকৰ লগত কিছুমান কথা পাতিব সেইখিনি কথা আগতেতো আমাৰ এইটো হোৱা নাছিলে কেতিয়াবা বেমাৰ আজাৰ হয় কম বেছি পৰিমাণৰ কিন্তু ইমান বেছিকেতো নহয় এইটো এটা আবো নিঙে নুৱাও দুটা ল'ৰা কি কৰে খেতি स' दायो आङो दंफैयो सिसुबारि जायखौहाय जोंनि दिल्लीनिफ्राय माने हेल्थ भलन्टारि हेल्थ एस'सिएशन अफ आसामा नैबे सिसुबारियाव मोनसे हेल्थ एवारनेस केम्प बेखौ खुंफैदों स' बेनिखायनो आङो नोंथांमोननो देखायनो गोसो जे भेक्सिनेटेड ना मा बेनि फोरमायथिखौ एबा बुंनायखौ दिनैहाय बुजायनाय आरो भेक्सिनेटेड ना मानिफ्राय माब्रै रैखा मोनो बेनि थाखाय एवारनेस खुंनाय जादों गासैबो सिसुबारिनि बर'द कक खालि माने एखिनि कब हा बेफोरो मोजाङै जागोन आरो फै जा भेक्सिन होनांगौ मा भेक्सिन होग्राफोर फैगोन अब्लाबो जोंनि रायजोफोर गासैबो फैनानै जमा जानानै लाफै आं बेखिनिखौनो बुंनानै दोनथ'नाय जाबाय प्रग्रामा जागासिनो दङ नै जागासिनो दङ प्रग्रामा जागासिनो दङ ओमफ्राय जोबनोसै माखासे प्रग्राम दङ ओमफ्राय आं देखायगोन र' सिसुबारिनि बाखिन्दाफोर दाबो जमा जानानै दङ नै दुब्लि बारियावहाय जमानो मा खालामनो नागिरदों बारियाव नै मालाय फैसा खामायग्रा खामायो माने सोरबाया गारो माने हा गोदानावहाय दखान होफैबा फैसा बेनो जाजोबसै हा गोदाननि फैसाखौहाय दामाबो ओरैबादि दामखा माने एसे गोजाननिफ्राय लाबोनांगौ दा नै बेयाव फैदों आरो मानसिफ्रा जाफैदों नै आंबो जानो जमदों नै ओइ मा नाम आयु जा देलायखादों आयु सिथु देलायदों नोंखौलाय आयु जा मोजां देलायदों देरा दे गोख्रै उदु दे थाय नोंसोरखौ रायनायसैसोलां फुरा बेस्थ' नै ओरैहाय बेस्थ' बोनो सफैबाय थाखायो ओमफ्राय जोंनि हादाननि नै जेरस ओमफ्राय जोङो नैबे बुन्दुआ केप्टेन हादानाव फैनानै माबायदि
मोनदों गोजोननाय मोनदों ना गाज्रि मोनदों हादानाव फैनानैथ' जों दा गोजोननाय मोनबाय जेराव दैबाना रिलिफनिफ्राय इमान खस्थ' थानांनायनिफ्राय जों दा हा एसे मोननानै बिगासे खरि जोङो सरकारा होबाय जों दा गोजोन मोनदों मोजाङानो जों दा हादानाव फैनानै ट्रेक्टर सोजेनबाय थारुन गायगोन आबाद खेथि मावगोन एसेलाबो खुसिथार माथो खुसि जादों दा खिन्थु लामा गैया कारेन्ट गैया टयलेट गैया न' गैया जोंनि लामाया दा BCDC निफ्राय दा ओरै प्राइमारि माबानिफ्राय मावगोन जों दा मावनो हाया बायदि जाना दं जों लामाखौबो फिसायै आखाइजों मावनानै खदालजों जावनानै जों देखायनानै दङ जेरस हा गासिबो सिसुबारि गोदान जाजोब्बाय ओमफ्राय दा बिटिआर गभर्नमेन्टखौ मा बुंनो दा बिटिआर गभर्नमेन्टआथ' मोजांमोन दा बेखौनो आसा खालामदों बिटिआर गभर्नमेन्टखौ जोंनो लामा मोजां नङा ओमफ्राय कारेन्ट बेबो जोंनाव दासिम फैयाखै गोबां फरायनायफोर दं जा जोबोद खस्थ' जानानै दङ ओमफ्राय बेजों लोगोसे टयलेट बेबो जोंना ओजों न'फोरानो गामिफोरावनो थाबोजोब्बाय दा बेहाय जोंहा गंसेबो गैया दा बेनि बे मोनथामा जोंनि थाखाय प्रब्लेम जानानै दङ बेजों लोगोसे थानाय न' बेबो जोंहा दैजों बुखारलांजाबाय बेबो थिग नङा बेखौ बिटिआर गभर्नमेन्टनिसिम बेखौनो खावलायदों जे बेफोर गासैखौबो मावफुंना होनो थाखाय बेखौनो खावलायदों स' आदै हा गोदानाखौथ' मोनबाय ओमफ्राय दा माबायदि सोलिना दङ हा गोदाना मा मावनानै जाना दं दा बर्थमान थारुन माबा गायनो होनदों जों गायजेनाखै बिगाफा सरकारा होबायमोन थानांसिगोन जोङो दायो आङो मिथिबाय जे माखासे जोंनि सिसुबारिनि थागिबि बिथांमोननिफ्राय जे बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय मोनसे खावलायहरदों जे लामानि थाखाय आंबो बुंबाय थादों स' बेनिखायनो जों आसा खालामो गोख्रैनो बे जानानै फैगोन बेवहाय गासिबो दंजोबोमोन जोंनि सिसुबारिनि माने भलन्टियार हेल्थ एस'सिएशननि मोनसे प्रग्राम जादोंमोन स' जों मेडाममोनानो गासैबो ओमफ्राय बिजिनि माने बेस्थ' गोजा मानसिफ्रा माने माबा मोनसे फोरोंगासिनो दं दे जास्ट मेडाममोना फोरोंदों गासिबो मोनथाम आसि मोनथाम একদম ধুনীয়াকে হাঁহি দুখত নহয় দাঁত দেখায় পুৰা খুশি হ'ব লাগে না जेरसनि फिसाजो आयौ माबा मोनजादों गोरलैयो ओंखायनो खुसि दा मोनजादों लादु কিবা এটা খাইছে ই মুখখন লুকাই আছে लास्ट কৰিছে বাইদেউ লাজ কৰিছে এটা খুচিथार नै जोगोद बुरजा जाबाय इयो बुरै जिरायनो मोनाखैमोन दा दाद धुनीयाके हाहा नैयाव जुरे दाकेटा मिলাই दियो बोराय बुरै जिरायनो मोनाखैमोन दा दिनैसो जिरायदो आरोखि আপুনি এতিয়া নুঠাব হা নহলে দুই শিশুবাৰী গাঁৱত আহি পেলাই মোৰ খুব ভাল লাগিছে মই বিশেষকৈ শিশুবাৰী গাঁৱত আগতে অহা নাছিলোঁ আৰু এতিয়া আহি পেলাই মই যেতিয়া আপোনালোকৰ চবকে লগ পাই পেলাই এইটোও দেখিলোঁ যে আপোনালোকে কিমান মিলা প্ৰীতিত থাকে আৰু আমাৰ লগত আপোনালোকে ইমান ধুনীয়াকৈ মিলি পেলাই আজি যিটো আমাৰ প্ৰগ্ৰাম আছিলে আমি কৰিলোঁ আপোনালোকৰ ইমান ধুনীয়া সহযোগ পালোঁ আমি সেইটোত মই বিৰাট ভাল পাইছোঁ আৰু মই আশা কৰিছোঁ যে আমি ভৱিষ্যতেও ইয়াতে আহি বহুত কাম কৰিব পাৰিম আৰু মই সেইকাৰণে শিশুবাৰীৰ গোটেইখিনি মানুহক অতিকে ধন্যবাদ জনালোঁ थैंक यू गासैबो प्रग्रामा जोबजोब्बाय दायो जोङो थांनोसै बिदायबो होनोसै ओमफ्राय लाबायानो नै ओमफ्राय माखासे शिशुबारि गामियावहाय आंबो फैनानै गोजोननाय मोन्दों ओमफ्राय दिल्लीनिफ्राय आलासिफोर फैदोंमोन नै जुरे हाहा एकदम पुरा কথা পাতি থাকৰ কাৰণে আহি থাকক আমাৰ ফালে নাচাব লাজ কৰিবই নালাগে আপোনাৰ দাঁতটোৱে নেদেখিলোঁ দেখোন আপুনি হাতত ল'ব লাগিব
চবে ধুনীয়াকে হাঁহিব দাঁত দেখাই এনেকে দাঁত দেখাই কৰক दे थेला बोदों ओरैबायदि नै जाबाय मिनिदोंसो डेन्जारलै इसे मिनि दे बुबो मोजां गाखो जोंनि दिल्ली ब्रादार बिथांमोननो ओके बाय बिथांमोननि गारिया थांबाय नै बाय